खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन जबरदस्त मोनसे स्टोरी जाय स्टोरीआव नोंथांमोना नुनो मोनगोन माबोरै सासे हिन्जावा गावनि दाहोनाजों लोगो नांनानै गावनि हौवाखौ बुथारदोंमोन आरो बियो बिहारनि एकदम रियेल स्टोरी थांनाय बोसोरसो जालांनाय जाथाय बियो आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था मानोना बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोना हयथ' नुवाखैबो जानो हानाय आरो फेसबुक आजिखालि मबाइल बायनाय लोगो लोगो फेसबुकखौ बयनिख्रुइ सिगां बयबो इनस्टल खालामग्रोयो आरो बै फेसबुकजोंनो माबोरै सासे मार्डार जालांनो हायो बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बे भिडिअआव बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ आं गासैखौबो खावलायहरोदि जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामला मानोना आं बेफोरबायदि सासे बिराद गेदेर दखानि जाय माने मेगि नुडल्स बेफोरबायदि गावनिनो बानायनाय फेक्टरि दंमोन आरो बै फेक्टरिनिफ्राय गंसे माने दखान गावनिनो बै दखानाव माने सेल खालामो आरो बै दखानाव थायोमोन सासे दाहोना आरो बै दाहोनाया बिसोरनि न'खरजों माने ओरैबायदि मोजां माने न'खराव थांबाथाय जायबो माने फ्रि जे जायखिजाया रुमाव बियो हाबहैनो हागो जायखिजाया जायगायाव बियो जहैनो हागो माबा जानो इच्छाबानो बियो जानो हागो बेफोरबायदि माने बिल्कुल फ्रि जेबो रावबो बिनि सायाव माने सन्देह गैया आरो जों मिथिनाय बायदि हिनजाव मानसिफोरखौ एसे बाख्नायनो रोंबानो बै हिनजावा माने सब बावगारलांजोबो गावखौ जेब्ला बाख्नायगोन ना नोंथाङा मोजां मोजां माबाफोर खोनासंगोन होनबानो रोंबानो बै हिनजावा माने सब बावगारलांजोबो गावखौ जेब्ला बाख्नायगोन ना नोंथाङा मोजां मोजां माबाफोर खोनासंगोन होनबानो बै हिनजाव मानसिफोरा माने गावनि जि निजेया जेबायदि बै बुस्थुखौनो माने बावगारलाङो बिदि सोरनिबा हिनजाव ना सोरनिबा फिसाजो ना सोरनिबा बिनानाव बेफोरखौ गासैखौबो बावगारलाङो बे मोनसे हिनजावफोरनि माने बिराद गाज्रि स्वभाब आरो थिग बिदिनो बै स्टोरीआवबो बिदिनो जालांनायसै घटनाया जाबाय बै दखानिनाव सासे खोब माने प्रफाइल पिक्चाराव समायना सिख्ला सासेया बेखौ माने माबा हरो फ्रेन्ड रिक्वेस्ट पठायो आरो पठायनायनि उनाव गोबाव दिननि उनाव बियो एक्सेप्ट खालामनायसै आरो एक्सेप्ट खालामनाय लोगो लोगो बिसोरो माने मेसेन्जारजों फेसबुकाव एक्सेप्ट खालामनाय लोगो लोगो नोंथाङा मेसेजफोर हरनो हायो आरो थिग बिदिनो बिसोरो प्राय मास सेटिं बिसोरना सालायबाय थानायसै इबो मेसेज हरो बिबो मेसेज लिरो आरो बिदिनो सानसे थिग थाक जाबाय जे जोङो सानसे लोगो हमलायनांगोन आरो बै दखाननिफ्राय प्राय 1 किल'मिटार गोजानाव फुटबल ग्राउन्ड दंमोन आरो सानसेखालि थिग थाक जाबाय जे बै ग्राउन्डआव बिसोरो लोगो हमलायगोन प्राय हरनि 10टा बाजियाव आरो बिदिनो बै दखानिया गासै साबिफोरखौ दखाननि बै खामानि मावग्रा गथ'नो होलांबाय आरो बुंबाय जे आंहा एसे गोबाव जागोन आं बेलेगाव था होनदों आं खामानि दं नोङो दखान सखान बन्द खालामनानै साबिखौ न'आव लानानै थां बिदि बुंनायनि उनाव बियो ओंखारलांनायसै आरो ओंखारलांनानै बै फुटबल ग्राउन्डआव थांबाय आरो थांनायनि उनाव नोंमारगो सासे माने सिख्ला मानसि नङा हौवा मानसिसो आरो हौवा मानसिया बेखौ माने खोब खाथिनिफ्राय गरसे गुलि बै बिखायाव गावो आरो बिनि उनाव जेब्ला बियो हायाव गोलैयो बिनि उनाव नै गोदना जिंखैजा गरसे गुलि गावो आरो गावनानै बे मानसिया बेनिफ्राय ओंखारलांनायसै बिनि उनाव अखानायै फुङाव दावराव जाबाय खारन बै फुटबल ग्राउन्डआव गासैबो माने मर्निं वाक खालामनो थाङो सोरबा खारनो थाङो एक्सारसाइज खालामनो थाङो बिदिनो फुङाव गासैबो जोम जानानै पुलिस स्टेसनाव दसे उनाव पुलिसा मोनफैबाय मोनफैनानै बिनि लाशखौ पस्टमर्टम खालामनो लाना थांबाय आरो पस्टमर्टमाव बिनो रिपर्टआ जे गुलि नांनायनिफ्राय थैदो नाथाय बै मानसिनि जि मबाइल दंमोन बे मबाइला बै जायगायाव गैयामोन जाय गावथारदोंमोन बै मानसिया माने मबाइलखौ बे जायगानिफ्राय लानानै थांदोंमोन बेनि थाखायनो पुलिसफोरनो माने खोब खस्थ' जानायसो साननैसो बै माने
माबा खालामनो थाखाय सिखावखौ हमनो थाखाय सोर मा खालामदोंमोन मा न'खराव फैनानैबो सोंबाय बुहुद आरो न'खरावबो जेबो इदि सत्रु गैया रावबो गैया हेन तेन बिदि उनाव सानसेखालि माने पुलिसफोरा सानबाय जे इमान गोबाव जाबाय केसआ दाबो सल्भआनो जाला बेनि उनाव बिसोरो बिसा जि मालिक आरो बैदि खामानि मावग्रा गथ' बैसोर सानैनि मबाइलखौ बिनायसै आरो बिनायाव फार्स्टआव बिसोरो खोब माने गैया मबाइल गैया माबा गैया बिदि थगायफ्लादोंमोन नाथाय उनाव न'नि मानसिफोरनि खुगायाव मिथिबाय जे मबाइल दं सानैनावबो आरो बिदिनो जबरदस्ति बै सानैनि मबाइलखौ लाना थाङो आरो लाना थांनानै बै मबाइलाव गासै माने घटनाया अपेनलि दंमोन माबोरै बै हिनजावजों आरो बै खामानि मावग्रा गथ'जों माबोरै माने गोबाव गोबाव सम भिडिअ कल रायलायनाय फन रायलायनाय आरो किसुमान पिक्सार जाय पिक्साराव माने सानैबो एखे लोगोयै थानाय बेफोरबायदि पिक्सारखौ बै पुलिसफोरा मोनो आरो बेफोरखौ मोननानै सानैखौबो ग्रेप्टार खालामनानै स्टेसनाव लाना थाङो आरो लाना थांनानै जेब्ला बिसोरनाव सोङो सोंख्ल'यो माबोरै मा घटना मा जादों मा मादों होननानै अब्ला बै हाल्लाया खोन्थायो जे जाय खामानि मावग्रा गथ' बियो प्रायानो बिसोरनि न'आव थांलाय फैलाय खालामो आरो हराव बिसानावनो उन्दुहैयोमोन आरो बै मालिकआ प्राय बेस्थ' थायोमोन हराव जेरै थेरै फैनानै दुगैनानै ओंखाम सोंखाम जाना उन्दुना थायो आरो बै हिनजावखौ माने सुगाव लाखिनो हायाखैमोन बे हौवाया आरो बे गथ'आ आरो जेब्लाबो फैयो न'आव गथ'फोरखौ खोब अननानै रायलायो गथ'फोरजों मोजां रायलायो आरो बिदिनो बिबाजै होननानै लिङोमोन आरो बिबाजैखौबो माने खोब बाख्नायो इमान गोथाव ओंख्रि संदो नों नायनो इमान मोजां बिदि माने रायलायनानै सानसे बिसोरो माने सानैबो मब्ला माने सानैजों इमान क्ल'ज जालांनाय सम्बन्धबो बानायनो हमबाय रिलेसनबो बानायनो हमबाय आरो बिदिनो बिसोरो गमखौनो मोनलाङासै माबोरै बिसोर सानैनि गेजेराव बिदि गोसो थोलायनाय फैनायसै भाबा आरो जों बै सेंग्राया मा खालामनायसै माने हौवाया जुदि थांनानै थायोबा जेब्लाबो बिसोर सानैया फ्रियै बिदि थानो मोननाय नङा होननानै बिसोर सानैबो माने प्लेन खालामो आरो बै खामानि मावग्रा गथ'आ सासे खोब समायना सिख्लानि फट' होनानै फेसबुक फेक आइडि मोनसे खुलियो आरो खुलिनानै बै गावनि मालिकनोनो फ्रेन्ड रिकुवेस्ट पठायो आरो पठायनानै उनाव बेजों माने बै हिनजावसा जानानै मेसेज हरलायबाय थायो आरो जिखालि लोगो हमनो थाङोमोन बैखालि बै दाहोनाया जाय खामानि मावग्रा थांफानानै बेखौ खोब खाथिनिफ्रायनो बिनि मास मोनसे सिगांनिफ्रायनो बियो गंसे पिस्तल जगार खालामना दोनखादोंमोन आरो बै पिस्तलजोंनो बै मालिकखौ बुथारनायसै बिनि उनाव दाबो बै केसा सोलिगासिनो दङ बै हिनजाव आरो बै खामानि मावग्रा गथ'नि नाथाय खोन्थाया जाबाय मा बिसोर न'खराव सानै फिसाजो दंमोन दा सोर नायगोन बे फिसाजो सानैखौ सोर माबागोन बेसो जादों गेदेर बाथ्रा जोङो गोरोन्थिखौथ' मावलाङो जायखिजाया कारनाव नाथाय मावखांनायनि उनावसो जोङो मा पस्तायो जे मानो बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावखो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनखौ आरोबाव खनसे खावलायहरबाय आङो चेनेलखौ साबस्क्राइब खालामला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों